बर' आइजो लिरगिरि गौथुमनि दिनैनि बे हाबाफारियाव आं गाहाय आलासि महरै नुजाथिफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बेयाव गोबां आइजो लिरगिरिफोरा बाहागो लाफैदों। बर' आइजो लिरगिरि गौथुमा बर' आइजोफोरखौ थुनलाइनि बेलायाव बाहागो लानो थाखाय, लिरनाय फरायनायाव बाहागो लानो थाखाय थुलुंगाखांहोनाय बायदि जादों। जायनि थाखाय दिनैनि बे बोसोरारि हाबाफारियाव, बोसोरारि सान हिसाबै फालिनो लानाय दिनैनि बे हाबाफारियाव गोबां आइजोफोरा नुजाथिफैदों। माखासे आइजोफोरा लिरदों, बिजाबबो बेखेवदों, सोरबा सोरबा बान्था मोननो हानाय बो जादों। बेबादि मा होनो बेखौ, रायजोआरि थाखोआव, जिल्ला थाखोआव, हादरारि थाखोआव बान्था मोननो हानाय जादों। बेनि थाखायनो बे बर' आइजो लिरगिरि गौथुमनि बे हाबाफारिया जोबोद समायना जादों, मेहेरगोनां जादों। आरो इयुनावबो बेबादिनो बे आफादा, बे गौथुमा बर' आइजो लिरगिरिफोरखौ थुलुंगा होबाय थागोन होननानै आङो मिजिंथियो। बर' आइजो लिरगिरि गौथुमनि जिथु बेबायदि नाजानाय, आरो दासिम गोबां जाबाय जितु साहित्य एकाडेमि बान्थाफोरखौ आइजोफ्रा आवथायनो हानाय। दा बेफोरखौ नोजोर बोनानै नोंथाङा इयुनाव माबायदि आरो जालांगोन होननानै सानो नोंथां? इयुनावथ' दानि जाबायदि थासारि, बेखौ लानानै नायोब्लाथाय उनावबो बर' आइजोफोरा गोबां आरो लिरनायाव गोसो थुलुंगाखांगोन होननानै आङो सानदों। मानोना बेयाव गोदान गोजाम माखासे आइजो लिरगिरिफोरा ज' जादों। बेयाव गोदान लिरगिरि माखासे दङ, लाइमोन लिरगिरि माखासे दङ, बिथांमोनाबो थुनलाइ सोरजिगासिनो दङ आरो दिनै माखासेया बिजाबबो बेखेवदों। बे हिसाबै नोजोर होनो हायो जे इयुनाव बर' आइजोफोरा थुनलाइनि बेलायाव आरोबाव गोबां बिहोमा होलांबाय थानो हागोन।